माथो फनबो हमा सोर बिजि जाबाय थायो सामफ्रामलाय मैयासो टिउसन नायथिनायनि सोनाव दा रिचार्ज आरो मा आच्छा बेलेन्स मोननायखाय दाना बिजि जालायबाय नाङाबा नाङा होनदोंना नोंखौ माथो रिलेसनशिपआव थाबाय थायो आंहा नोंखौ दाख्लै बै माबा दास 390 गिग सालायग्राजोंसो बेरायनाय नुबावदों आङो बे बर' हिन्जाव होनबाथाय फोथायखालाङो नोंबो सासे खोनासंनांगौ खोथाखौ सामफ्रामबो बिजि अनलाइनावबो रिप्लाय हरा मा जागोन अनबा अनजाया बेखौ गारलाय बैखौ लालाय दोन सुवाद सालादानि बर' सिख्लाखौ माबा खेथिबाय थाबासो गोसोथोगोनलाय माबागोनलायनो जायनिजों नैजों खारबाय थायोब्रा मा सिन्थाब्रा मारबला दा मा होनबावनोब्रा नोंबाजैया गैलालै गारबाय मालाय बै दुखिथिम लाग्राफोरजोंसो थांबाय मालाय बाङालिफोरजों नै दाना आंखौसो बुंलायबाय आंनाबोथ' नै गारि दंना दानि जुगाव बिदि गैयाब्ला मोनला जाम्बा आरो नै बिदि नांगौ दंमोनलै आंनाबो गोदो LP स्कुलाव फरायबा बिफाया साइकेल बोरायखौसो बायना होदोंमोन साइकेलजों मोनो नों दानि जुगाव जाम्बा होनो नोंलाय बिफाया बायना होआब्रा माथो खालामनो दानि जुगाव बिदि बिलाबायबा मोनो जाम्बा जुख्रुब्ला जुख्रुबि खालामनांगौब्रा आं मालाय मारैथो मोन्दों एसे दावराव खालामनांगौ न'आव जाम्बा न' दावराव खालामाबालाय अबावथो मोननाय नोंलाय बिदिखौलाय बेरलाबनो आं बिदि जोख्ला जुरखि खालामनानै जोंनि बिफाखौ मिथिया नोङो गोदो ब्लेक बेल्ट मोननाय माबा बे टनिजा जिकिजेनमोननि माबा माबिखौ रोंलायलांगौ आरो हिनजावनि थाखाय आं बाइक बिजिनो गैयालै जायखौ मोनगोन बेखौनो लागोन बिदि बाइक थानाय सिख्ला फैबा नैखौ आं लायाथ' नाङालै आंनो बिदिखौ साला बुरबक बेखायनोसो दाउसिनजों गारना थांजादों नों गारि गैयाब्ला हिनजावफ्रा दानिया ओंखारला जाम्बा बेरायनो बिराद लुगैयो ओंखायनो हारसा बांगालफोरजों खारफानायखौ नुवाखै नोङो नांलालै आंनो टाउननि सिख्लाखौ आं फोथायखाला नांखाला बै हादानफोरनि बै मा होनो मावथि मानसिखौसो लानोसै आङो जाम्बासो जाबायलै नोंजों गारि लादोब्रा गारि नङाबालाय बोरैथो मोननांगौ जाखो नोंलाय ओंखायनोथ' खारजादों नोङो दाउसिनजों जाम्बा दिनै हिनजावनि थाखाय गारि लागोन बिफाजों नांलाय खमलाय गाबोन हिनजाव खारबाय थिनगोन आरो हिनजावनि थाखाय गासिबो मानिजोबनांगौ नामाब्रा थोद जाम्बा हाबा जाखांबा सामलायनो हायोब्रा सामलायनो हायो मा जाम्बा बायदि खोथा रायलायो नोंलाय नुवाखै नों जाम्बा बे दस्रा जाथिफ्रा हारसा बांगालफ्रा माबोरै बर' सिख्लाफोरखौ KTM लायै बाइक लायै फोथायो बेहायबो सिख्लाफोरनि गोरोन्थि दंब्रा गाव गावनि हारिजों गोसोथोलायानो बिसोरबो जाम्बा बे मालाय माबाजों समाज माबाफोरजों बोथोरफोरजों गोरोबबायब्रा दानि जुगावलाय बाइक गैयाबालाय सोरथो फैनो सोर साबैसे बाइक गाखोना जानो हामब्रा बे सेंग्रा सिख्ला समावसो बेरायगोन मागोन आरो दानि समावथ' नांगौना दा उनाव बोरै जागोन बिमा बिफानि सायाव दा सोलिनानै उनाव जों साख्रि मावगोनब्रा जाम्बा लाब गैया हिनजावनि सिङाव थानानै बिदि साख्रि मावनो मानो गैया लाब गैया जाम्बा जिबौ दन्दाखौ खनसे फोथाय हिनजाव माहारिखौ दा फोथाय मिथिबाय नांगौबा थालिर गायजागोन आं बे जोनोमाव बेबायदि फाल्थु हिनजावखौ लाया आङो ओंखायनोथ' दाउसिनजों गारजादों नों साला मा दाउसिन ब्रा गोसोथोनाया साब्रै साबा दंखायो मैयासो मिथिदों आङो जोगोनारसो नोंना बे बाइक गैयिखायनो दाउसिना साब्रै साबा हौवा लानो हादों जाम्बा बिमा होमबालाय गाबोननो बे हाद्रि नाङि बार नाङि खब्रैखौनो लानोसै आं बिगासे फाननो हाखौ लाब गैयालै लाब गैया लाब गैया बेले लागोन आं नै सोरखौ हंलायखो हेलौ सना सयमाया हिनजावजोंसो रायज्लायबावदोंलै आंहा माबा नांलायलायनानै दुखु आरो बे हिनजावजों आं खाथियावसो रायज्लायबावदों सयमाखौ नै मा होनो हरफिनलायखो फाग्लि बोरायनायालाय दाउसिन फाफिलाय मा सना मा ओइ जाम्बि रलै आया नोङालै आं गोसोथोआ बेखौ ओइ जाम्बि लामारलां गारमासै आं थालालै आं थैसै होनबालाय आं थैसै ओइ जाम्बा र' मा जाबाय थाखो र'
jauh du kubur abla. Ibu kalah tiaw. Jom raja. Aku wan bisa kiau. Oh, jom raja. Thiên phục cuộc tele yang những thằng chơi. Đêm một thằng làm. Khi nào phui marah bra, khi nu bra. Ma, rất tao suruh cuộc kelai tu. Hello. Oh, angin, mar pula. Hah? Ani khas. Serendeng, ubinya. Ah, terlihat sini ba thứ, cứ tầm lên vậy. Oh, lagi. Hah? Ya. Ayo, boleh jalan ya. Ôi, bọc sao là khi này lại mai chụp xí ra lại cứ đã lại jam quá cái trong chúng ta phải thi biếng cái đàn mình bay jam và nằm bay rồi dash con đường bọc nằm lại chính chơi à sih thô cứ sao bao lại làm bay cứ đi làm bay tốt các bạn nằm bay chứ cái tận nằm ở lưng hình bạn đưa ra lưng lại đưa ra là chuyện mắt không này như đâu The motherfucking Eagle Double G. Snoop Dogg.